जोबोद गोजोननाय मोनदों जे थांनाय गोलाव समाव आङो गुबुन बिजाथिनि जानानै जोङो सोलायनायनि खाथिराव जों भट होबोदोंमोन गावनि माने मुल्यबान भटखौ होबोदोंमोन बेसेन गोसा भटखौ होबोदोंमोन खिन्थु दिनै फैयै फैयै आंनो सासे बिजाथि जाफैबाय UPPL दोलोनि आरो AGP BJP आरो GSP आ मदद खालामनाय थ' दिनै आङो नैबे आंनि गामिनिनो सेन्टार 350 नं थांगाबारि LP स्कुल सानजा खोन्दो बेयाव आङो गावनि भटखौ होनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो भट होनायनि उनाव आङो थांनाय 20 सानसोनि गेजेराव जि मोनसे रायजोफोरनि गेजेराव हाबनानै रायजोफोरनि गोसोनि खोथा बिथांमोना थांनाय 17 बोसोर थांनाय 15 बोसोर जे नेवसिजानाय जि नासयजानाय मोनथायनिफ्राय जानगाराव थानांनाय दा बेफोर गासैनिफ्राय दिनैहाय रायजो राजाफ्रा भटार रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैदों आरो गोदान मोनसे माने मा होनदों गोहो बोलोजों दिनै बिथांमोनहा आवगायबोदों आरो दिनै सोलायनाया एखेबारे जाथारगोन बेयाव खुनु बादा गैया दिनै UPPL हिसाबै देरहानाया बे जोबोद रोखा बेयाव आरो सोरबाया माबा मोनसे खालामनो हानाय होबथानो हानाय बिनि जेबो गोहोआनो बेयाव थावरिनो हानाय नङा। नोंथांनि अपोजिसना सासे गोहोगोरा सासे गोबाव सम मन्थ्रि जागोन बेयाव माबायदि चेलेन्जिं जागोन रायजोआनो राजा होननानै बुंनाय जादों दा सोरबा सासेया गोहोगोराया बियो रायजोनि सायाव दिनै रायजोआ सोलायनायखौ लुबैबाय दा बेयाव नोङो सोरबाया हारसिङै माबा देहानि बोलो मोदोमनि बोलोजोंथ' जाया बेयाव रायजोआनो भट होनांगोन आरो दिनै बिथाङा गावनि भटखौनो होनो मोना गावखौ देरहाहोनो थाखाय गावनिफ्रायनो सिगांग्रो नाजाग्रोनाय थानांगौ गावनिफ्रायनो सिगांग्रो मोनसे मावग्रोनाय थानांगौ दा बे गावनि भटखौनो होनो मोना न'खरनियाबो होनो मोना समष्टिनि बायजोनि दा बेनिखायनो दिनै थांनाय 15 बोसोराव नैबे समष्टिनि गासै रायजो राजाफ्रा दिनै समष्टिनि सिंनि बिजाथि नागिरदोंमोन आरो मोनसे थांनाय 15 बोसोराव मोनसे नेवसिजानाय जाबोदों जौगाखांनाय माखासे बिथिंनिफ्राय दा बेयाव दिनै सोलायनायखौ लुबैदों आरो सोलायनाया दिनै UPPLनि फारसे दङ आरो UPPLआनो दिनै माने सानथावथारै मोनसे जोबोद बुरजा बिबाङाव दिनै देरहागोन बेखौ आङो बुंनो हायो। बियो रायजो राजाफोरनि जे मदद आरो हेफाजाबखौ नुनानै आं बेखौनो बुंनो हायो जे मानगोनां बिथां चन्द्रन ब्रह्मआ जुदिअबा नोङो 15 बोसोर देरहालांदोंमोन 13 खावसे बोसोर मन्थ्रि जादोंमोन अब्लाबो दिनै जिथु रायजोआनो राजा आरो रायजोआ दिनै सोलायनायखौ लुबैबाय जेला बेयाव बिथाङा जोबोद खम भट बिथाङा मोनगोन आरो जोंनिया सानथावथारै मोनसे बियो लाखनि गोजौआव भट जोंहा जाहैगोन कास्टिं जागोन जोंनि फारसे बेनिखायनो डिफारेन्सा 50,000 बा 60,000 बिदि डिफारेन्सआव हयथ' जोङो निस्सय देरहागोन बेखौ आं बुंनो हायो। दिनैनि दिनाव आङो रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायगोन जे बिथांमोना जिथु सोलायनायनि थाखाय दिनै गाव गावनि भटखौ होनो बिथांमोनहा आवगायबोदों दा बेयाव खुनु दावराव दावसि गैयाजासे सान्थि भाबै जोङो भटखौ होलायनांगोन बेयाव मोनसा गसा जाहाथे गैयाजासे जोङो गावनि भटखौ होनांगोन आरो नैबे समष्टियाव गावनि लुबैनाय जे बिजाथि बे बिजाथिखौ जाहाथे देरहाहोनाय बिथांमोनहा खालामो आरो दिनै UPPLनि फारसेनो जिथु फारफ्रोमबो खना खनला जोंनि भटार रायजो राजाफ्रा दिनै आवगायबोदों दा बेनिखायनो आं गासै सिडलिबासि साफ्रोमबो 2,05,000 माने भटार्सफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जे बिथांमोना सान्थिखौ माने बाहाल लाखिगोन आरो डिसिप्लिन भाबै आब्रुथियै बिथांमोना जाहाथे गाव गावनि भटखौ होनो हायो आरो प्रसासननि फारसेबो आं बेखौनो खावलायगोन जे बिथांमोना जाहाथे बे बिथिङाव नोजोर होयो जाहाथे खुनु जाथावथारि माखासे जाथायफोर जाहाथे जानो हाया बेयाव दङ VDPनि दङ आरो गासै इलेक्सन प्रसेसजों सोमोन्दो थानाय गासैबो अफिसार्सफोरखौबो आङो बेखिनिखौ खावलायनानै दोनबाय।